नांथाव बाथ्रा जादों जोंनि मानसिनिनो गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं जोंनि मानसिनि गभर्नमेन्टआ बेखौ खालामाखै बिनि थाखाय धिक्कार होथावथाव जे आमार অসমত বিভিন্ন জিলাত যিমানবোৰ ট্ৰাইবেল বেল্টছ এণ্ড ব্লক আছে এই ট্ৰাইবেল বেল্টছ এণ্ড ব্লক সমূহত যে হাজাৰ হাজাৰ লাখ লাখ সংখ্যাৰ বেআইনী ইলিগেল এনক্ৰোচাৰবোৰে আমাৰ ট্ৰাইবেল মানুহবিলাকৰ ট্ৰাইবেল বেল্ট ব্লক সমূহৰ মাটিবোৰে কব্জা কৰি লৈছে আৰু অনাৰেবল গুৱাহাটী হাই কোৰ্টে আৰু অনাৰেবল প্ৰাইম মিনিষ্টাৰৰ অফিচৰ ফালৰ পৰা 2012 চনত যে নিৰ্দেশ আহিছিল ডাইৰেকশ্যন আহিছিল এই ডাইৰেকশ্যন অনাৰেবল গুৱাহাটী হাই কোৰ্টৰ অৰ্ডাৰটো পালন কৰি পেলাই যিসকল ইলিগেল এনক্ৰোচাৰ সিহঁতক উচ্ছেদ কৰিব লাগে বিৰাট দুখুনাंथाव बाथ्रा जादों जोंनि मानसिनिनो गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं जोंनि मानसिनि गभर्नमेन्टआ बेखौ खालामाखै बिनि थाखाय धिक्कार होथावथाव कन्डेमनेबल बेखायनो आं बुंनो नागिरदों दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों जे प्रमद बरुवा आन्दलननि समाव जिबायदि गिदिर गिदिर खोथा होदों बे खोथाखौ गोसो गोरबोजों बुंमारदोंब्ला बियो अनेस्टलि दिनै अनारेबल गुवाहाटी हाई कोर्ट आरो प्राइम मिनिस्टारनि अफिसा जे डाइरेक्शन हरदों आसाम गभर्नमेन्टनि प्रिन्सिपाल चिफ सेक्रेटारि आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ बे अर्डारखौ बे डाइरेक्शनखौ मानिनानै अर्डार होनानै इभिक्सन खालामनांगौ एज पार द ल आफिला बेनो बे गभर्नमेन्टआ मावनांगौ खामानिखौ मावनो हायाब्ला बे गभर्नमेन्टआ थानांगौनि दरखारानो गैया बेखायनो रायजो राजा बे गभर्नमेन्टखौ सिफायनायनिसो लाहार फाहार खालामनांगौ बुंनो नागिरदों जे रायजो राजानि खाथियाव आंनि आपिल एडभाइसआ बेनो जोंनि जायफोर इलेक्टेड गभर्नमेन्ट दं जि गभर्नमेन्ट दं बे गभर्नमेन्टआ टटेल बे बड'लेण्ड ओनसोलाव थानाय इन्डिजिनियास थागिबि बर' ट्राइबेल मानसिफोरनि मोनफ्रोमबो बिथिंनि सेफ्टि सिकिउरिटिखौ होनो हायाब्ला बे गभर्नमेन्टआ इउजलेस मिनिंलेस बेखायनो बे गभर्नमेन्टआ अन मरेल ग्राउन्ड हुनिल नङा एज ए होल सेपारेट स्टेटनि मुभमेन्टखौ जोङो गोख्रों रोखोमै लांनो थाखाय दा लाहार फाहार खालामगासिनो जों मोबिलाइज खालामगासिनो आसामनि ट्राइबेलफोरखौ असे गावसिनि बिदा फंबाय हिसाबै सानोब्ला आरो आसामावनो जुदि क'एक्जिस्ट खालामजानायखौ लुबैयोब्ला बिटिसिनि जे स्टेटासखौ बेखौ एज इट इज जेरै दंमोन ओरैहाय बेखौ बास रिटेन खालामनांगौ दोननांगौ खुनु बाउन्डारि दानो मोना खुनु पावार एन्ड फांसन खुनु अट'नमि डिग्री बेखौ लांनो मोना जोंनि सायाव जिबायदि जुलुम बायदि खालामगासिनो जिबायदि आक्रमण एग्रेसन बे गासैबो स्टप जानांगौ जोंनियाथ' मा मिथिबाय बिटिसि गभर्नमेन्टआ थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि केटागरिनि साख्रिखौ बिटिसि गभर्नमेन्टआनो दानो हायोमोन पस्ट ग्रेड खालामनो हायो आरो बेनिफ्राय केन्डिडेट सेलेक्ट खालामनानै साख्रि होनो हायो खिन्थु जों दा खोनानो मोनगासिनो जों अबजार्भ खालामगासिनो दं बिटिसिआव जेसेबां भेकेन्ट पस्ट दं बे पस्टनि स्टेटासखौ आसामावनो लांजोबनानै बे 1 लाखसो सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होगोन होननाया बावबो सोनानै दोनहैजोब्बाय आरोखि आरो मोनसे एग्जाम्पल मोनगासिनो दं गोबां बर' मिडियामनि हाई स्कुल एम इ स्कुलफ्राव एसामिस स्पिकिं मास्टारफोरखौ दा एपइन्ट होगासिनो दं इभेन गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बड'लेण्डनि बाहेरानि मानसिफोरखौ साख्रि होगासिनो आरो बेनिफ्राय मा खालामदों कয়েक मास सिगाङाव बड'लेण्ड गभर्नमेन्टआ मोनसे कमिटि दादोंमोन बे जाबाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड सिगाङाव दङ सेन्ट्रेल सिलेक्शन CSB कमिटि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड दंमोन दा बिनि जायगायाव मा खालामबाय सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड दा बेवहाय मा खालामबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिनि चेयारमेन जेसेबां लाइन डिपार्टमेन्ट बिनि सेक्रेटारिफ्रा मेम्बार जोब बर'खौ खुनु रोखोम देखायनो आन्था सासे ACS अफिसार हिन्जाव मानसि दं आइजो मानसि बेखौ मेम्बार दोनफ्लाबाय ओमफ्राय मा खालामबावबाय बिनि गाइडलाइन्सआ आसाम गभर्नमेन्टनि 10% खथा जे मोनो साख्रि बाख्रियाव 10% खथायावल' मोनगोन बर'फ्रा बा ट्राइबेला बिटिसिआव मा जागोन